साननो गोनां जाबाय। अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्ड, बे मिनिङा, बिनि अर्थ'आ मा होननाय जादों, एसे माने साननो गोनां बाथ्रा। बड'लेण्डनि अल्टारनेटिभ पार्टि मा, बिनि अबजेक्टिभसा मा, बे गिदिर सोंलु। दा जोङो दिनै ओरैनो जोंनि गेजेराव मोननै पार्टि दङ। बे मोनसेया जाहैबाय इउपिपिएल, एबसु बेक खालामनाय इउपिपिएल। एबसु बेक माने जातिय आफादनि माने गाइडेन्सआव जानाय इउपिपिएल। ओमफ्राय फारसेथिं जाहैबाय बिपिएफ। बिपिएफआ जाहैबाय बिराद संग्रामनि गेजेरजों फैनानै नोङो बिटिसि सुक्ति खालामनानै बिटिसिखौ सासन खालामबाय, माने जातिय सेन्टिमेन्टजों फैनाय। बिसोरबो नोङो 17 बोसोर सासन खालामबाय। बिसोर मोननै पार्टि जातिय माने पार्टि होननानै जों बुंनानै लानांगोन। बे मोननै हान्जाखौनो जोङो जाथिनि मोनसे हान्जा जों साननानै लायो आरोखि। दा जुदिअबा जोंनि आदर्शफ्रा आलदा आलदा, गोरोबलायाखै, बिपिएफ इउपिएल गोरोबलायाखै। दा थेवबो बेखौ जों मोननै जोङो बर'नि हान्जा होननानै सानना लायो। दा बिनि गेजेराव जे अल्टारनेटिभ पार्टि जोंनि गेजेराव फैबायब्ला, एक्स एनडिपिएफ्रा दाबायब्ला, बे दिनै जोंनि गेजेराव गोबां साननो गोनां जाबाय। दा ओरैनो राजनिथियाव जोंनि गेजेराव गुलाय गुजाय जाखाबाय। आं थोंजों बुंनो लुबैदों, दा जों गोदान पार्टि फैबावब्ला जोंनि गेजेराव गुलाय गुजाय जागोन आरोखि, बिराद गुलाय गुजाय जागोन। दा एक्स एनडिपिएफ्रा मा उद्देश्य लानानै दादों, बिसोरनि अबजेक्टिभसा मा, दा बेखौ जों मिथिबा मोजां। दा आं खोनादों, दिनै एक्स एनडिपिनि जायनाखि केस उद्रा जानांगौ जायाखै, बेखौ बुंदों। ओमफ्राय माने गोबां माने संग्रामि नेताफोर, दैदेनगिरिफोर, लिडारफोर रन्जन दैमारिजों लोगोसे जेलाव दं, बिसोरबो गवाखै। बे खेथ्रआव दुखु दं बिथांमोना। दा बे हिसाबै बिसोरनो बिसोरखौ बख'नो थाखाय एक्स एनडिपिनि केस उइद्र खालामनाय, रिहेबिलिटेसन होनाय बायदिसिना बेफोरखौ नायनानै गोदान पार्टि दानाय, अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्ड, बेबायदि बाथ्राखौ दादों होननानै जों मिथिदों। आंबो स्वयं अबयसे खयजन माने एक्स एनडिपि नेताफ्रा आं सावरायदों। आं बे समावबो आं बुंदों, बे जिखुनु सानफिनबाव, बे गोबां माने गुलाय गुजाय जागोन जाथियाव। जों फटकरि राजनिथि हान्जा दाबानो जे समस्या समाधान जायो, बे नङा। आरो बे गोदान मोनसे प्रब्लेम जोंनाव फैनोबो हागौ, गाज्रि प्रब्लेम। ओंखायनो बेखौ दायाबा मोजां जागोन। दा बेखौनो आं प्रस्न खालामनो लुबैयो आरोखि, बुंनो लुबैयो जे रन्जन दैमारिमोना जेलनिफ्राय गवाखै आरो एनडिपिनि लिडारफोर, केडारफोर गोबां दं जेलनिफ्राय गवाखै, बिसिनि केसाव उइद्र जायाखै, रिहेबिलिटेट जायाखै। दा बिनि दाया सोरनि? सोर मानो बख'वाखै? दाया सोरनि? दा बे बाथ्राखौ दिनै रायलायनांगौ आरोखि, बुंलायनांगौ। दा बुंनो थाङोब्ला नैबे बिटिसि एकर्ड, डिएसि एकर्ड, बिएसि एकर्डआव लिरना होदों, 9.4आव लिरदों, सरि, बिटिआर सुक्ति, बिटिआर सुक्ति, बिटिआर सुक्तिनि 9.4 बेयाव लिरदों। 9.4आव लिरदों, बे जायनाखि क्रिमिनेल केसफोर, जायफ्रा माने हाइनास केस, बे हाइनास केसफोरखौ खुनु बख'नाय, बिनि केस उइद्र जानाय बिनि बाथ्रानो गैया। क्रिमिनेल हाइनास केस बेखौ होनदों आरोखि, बे गैया। दा जाय नान हाइनास केसफोर, बेखौ हयथ' गभर्नमेन्टआ दानि present of law, rules of law, बेजों बिसोरखौ माने बिजिरनाय जागोन होनना बुंदों। खिन्थु जाय हाइनास केस, जेनेबा रन्जन दैमारिजों लोगोसे बिदिनो लोगो नेताफोर जायफ्रा जेलाव जाबाय आरो गोबां एनआइए केस माने नांनानै दङ, दा बेफोर गनायनि खुनु बाथ्रा गैया। बिसोरनि बाथ्राखौ उल्लेखखौनो खालामाखै बेयाव, गवा आरोखि। दा अब्ला नोङो बे जायनाखि बिटिआर सुक्ति खालामबाय नोङो 2020आव, बे 20आव एकर्ड खालामनाय समाव बे जिनिसखौ नायनांगौ, नोजोर होनांगौमोन। मा नोजोर होआखै? नोजोर होआखिसै, सुक्ति खालामना होबाय। दा नोङो गबिन्द बसुमतारी, एनडिपिनिनो लिडार, बेबो बे सुक्तिखौ साइन खालामदों गबिन्दआ। आरो लोगोसे नोङो रन्जन दैमारियाबो बे सुक्तिखौ साइन खालामदों। थारमाने बिसोर बुंनायानो गावसोरनो लानाय जाबाय जे रन्जन दैमारिखौ जेलाव जोबहैफिननांगौ, ओमफ्राय बिनि इसिबां माने सोरबा माबा दङ, बाहेरायाव फैनाय दंब्ला बेखौ जेलाव जोबफिननांगौ, बिसोर बख'नो मोना, बे होननाय बे सुक्तियाव होनाय जादों आरोखि। थारमाने अब्ला दाया सोरनि? जेलनिफ्राय गनो नाङा होनना बुंनाय दाया सोरनि जागोन बे? दा एनडिपि गावसोर जुदि बेखौ जुदि सहि होयोब्ला, रन्जन दैमारि गावबो सहि होयोब्ला, गबिन्द मोना सहि होयोब्ला, ओमफ्राय धीरेन मोना जुदि बेखौनो सहि होयोब्ला, गनाङा होननानै बुंनाय जायोब्ला, केस उइद्र जाया होनना बुंब्ला, बिनि दायगा सोरनि दालाय? सोरखौ दाय होनो दालाय? दा नोंसिनि एकर्डआवनो डिफेक्टिभ, एकर्डआवनो बे माबाखौ खालामनो नांखामोन। दा दिनै बुंदों अबयसे जे रन्जन दैमारिया माने द्राफ्टखौ नुवाखै, बे द्राफ्टखौ नुवाजासेनो मेगन मोसेबनानै सहिदों होननानै उर्खाव गोरा ब्रह्म होनना बुंदों आरोखि। मानो बिदि खालामनाय? एफा गिदिर माने माबा बियो, संग्रामनि लास्ट माने आवार बियो। बे संग्रामनि लास्ट आवाराव जों बयबो कुल ब्रेनजों। बाहागो लानांगौ, बयनिबो नुनो मोननांगौ, रायलाय आल'सना खालाम मोननांगौ, बिलोसना खालामनांगौ, बोरै जागोन बोरै जाया। खिन्थु बेखौ स्कप होआ जासे, बेखौ माने नायहोआ जासे मेगन मोसेबनानै सहि होनाय, बेथ' बिराद गिदिर भुलखा, बिराद गिदिर अपराद बियो। दा दिनै बे भुला सोरनि? दा दिनै गबिन्द मोनहा दिनै गावसोरनो माने सहि होबाय। दा बे सहि होनायाव लिरनाय जाखाथारबाय, बे रन्जन दैमारिया गदों नालाय जेलाव थांफिननांगौ। एख'ला मेनथार बुंनो थाङोब्ला, थोंजों रावजों बुंनाय आरोखि। आरो एसेबां केस दं बे एनडिएफबिनि केडारफोर, बिसोर जेलनिफ्राय गनो मोना। हाइनासनि खोथा जाबाय नालाय, हाइनास केसखौ बेखौनो माबा कनसिडार खालामनाय बाथ्रा बुङाखिसै। दा बेफोर आरोखि। दा गथिखे दाया जोंनि जायखि माबा मा होनो सहि होग्रा सिगनेटरिफोर, मेइनलि जों बेखौ बुंबाय, एबसुआनो जिथु लिड लादों बे समाव, प्रमद बर'आनो लिड लादोंमोन। दा प्रमद बर'आ बिनि रेसपनसिबोल, जों बे बाथ्राखौ बुंबाय थादों आरोखि। दा फैयै फैयै जेनेबा दिनै गोदान अल्टारनेटिभ पार्टियाव बड'लेण्ड दाफैबाय। दा अल्टारनेटिभ पार्टियाव बड'लेण्ड दानानै बिसोरो बुंबाय, रन्जन दैमारि केसाव उद्राय जायाखिसै, ओमफ्राय एनडिएफबि केडार माने केसाव उद्राय जायाखिसै, बिसोरो माबा नांगौब्ला नांगौब्ला जों मोनसे गोदान पार्टि जानानै जोङो दिनै माने पलिटिकेलि जों मुभ खालामनांसिगोन, फाइट खालामनांसिगोन होनना बुंदों। दा जों बिराद गुलाय गुजाय समाजाव जानोसै आरोखि। दा नोंसोरो जुदि पलिटिकेलि मुभ खालामनायनि सिन्था खालामदोंमोनब्ला, बे पावाराव फैनायनि सिन्था खालामदोंब्ला, बै समावनो जेब्ला एकर्ड जायो, बे एकर्डआथ' माने एबसुआथ' ओरैनो माबानानै सिगां बारस'नानै खालामनायल'सो जादों। बे बिटिआर एकर्डआ बेथ' माने पिस एकर्ड होनना बुंदों बेखौ। बेथ' एनडिएफबि फोरनि अस्त्रधारिफोरजों एकर्डमोन बे। दा बिसोर एनडिएफबि अस्त्रधारिजों एकर्ड खालामनाय समावनो बिसोरो एकर्ड खालामनायनि उनाव बिसोरो सरखार दानायनि बाथ्राखौ गावसोरनो सिन्था खालामनांगौ। सरखारखौ जों बोरै दानो, सोर सोरखौ जोङो माने एमसिएलए इलेकसन गेलेहोनो, सोरनो जों इएम होनो, सोर मानो, बिसोर बे समावनो बिसोरो थिग खालामनांगौमोन। दा दिनै होमब्लाबो गबिन्द मोन फैबाय, गबिन्द मोनहा प्रमद बर'मोनजों इउपिपिएल आव थाफानानै इलेकसन गेलेबाय, देरहाबाय। माबामोन फैबाय, फेरेंगामोन फैबाय। दा बिसोरो एनडिएफबि जानानैथ' फैदोंना बिसोरो। आरो एनडिएफबिया जुदि माने आरो बांसिन सिट नांगौ होनना बुङोब्ला, बिसोर बिसोरजों रायलायनानै बाव बांसिन सिट बिनानै बै समावनो इलेकसन गेलेनानै बिसोरो पावाराव फैनायनि सेस्था खालामनांगौमोन। खिन्थु बेखौ सिन्था खालामाखिसै। दानि गोदानैसो गोदानै माने फैबावबाय, जोंनो पावाराव फैनांसिगोन जोङो एनडिएफबि होननानै। दा डिभाइडेड एग्रि जाजोब्बाय गासिबो एनडिएफबिया। सोरबा माने फेरेंगा फ्रेक्सन, सोरबा गबिन्द फ्रेक्सन, सोरबा धीरेन फ्रेक्सन, सोरबा नै माबानि सावरायग्रा बि सावरायग्रा। दा बिदिबा नों बे मोजोमसे एनडिएफबिया सोरखौ लानानै फाइट खालामनो, सोरखौ लानानै नों दिनै इलेकसन गेलेनो, बेसेबां देरहागोन, बेथ' सन्देह जाबायना। दा जोंनि गेजेरावल' गुलाय गुजाय ओरै जासिगोन नामा? गावस्रा गावस्रि जानानै बेखौ देरहा होआ, बेखौ देरहा होआ, बिदिथ' मोनसे परिबेस फैसिगोन नामा? आरो फारसेथिंनो बिजेपिया बेखौ लानानै मोनसे सुजुग लासिगोन नामा? बिजेपिया माने बिटिसिआव पावाराव फैनायनि मोनसे स्कप मोनसिगोन नामा? दिनै बे जोंनि थाखाय गोथौ साननो गोनां दिनै जानानै फैबाय। आरो दाथ' जायनाखि बुंदों हिमन्त बिश्व शर्माया जे एबार एखे 40 सिट्सआव दारायजोबगोन होननानै बुंदों आरोखि। अनलि मोननै जायगायावल'सो दाराय नङा, हाग्रामानि सिटआव दाराया, ओमफ्राय प्रमद बर'नि सिटआव दाराया, बाखियाव दारायजोबगोन ओरै होनना बुंदों आरोखि। थारमाने बिसोर मोनसे मन'बल मोनदों, दा स्ट्रें मोनदों। दा बे जायनाखि एक्स एनडिएफबिनि जायनाखि अल्टारनेटिभ पार्टि बड'लेण्डनि, दा बेखौ मोननानै बिसोरबो नुदों, अंकखौ खालामदों बियो। दा बिसोरनि गेजेराव गुलाय जायाब्ला दा पाब्लिकनि गेजेराव मोनसे गोसो बायगोन जे खौसे गैलाब्ला जों बेयाव थाना मा जाबावनो, बे मोनसे भाब सोना होगोन बिसोरो। थारमाने दा बिदि भाब सोना होनानै, डिभाइड खालामना होनानै बिजेपियाबो फैगोन। बिजेपिया फैनानै माने बिटिसिआव पावाराव फैनायनि थाखाय बिसोरो सिन्था खालामगोन। दा माथ्र' नैबेखौल' माबा होननानै सेन्टिमेन्टखौ नायनानै बर'नि सेन्टिमेन्टआव जाहाथे आघात होआ। हाग्रामा होनब्ला हाग्रामाजों गोबां सापर्ट दंथ', प्रमद बर' दंबा होनब्ला प्रमद बर'जोंबो सापर्ट दङ। दा गथिखे प्रमद बर' आरो हाग्रामाखौ आघात होआ बालानो होननाय जाबाय आरोखि। बिसोरखौ जेबो खालामनानै फैदों, बिसोरो देरहाबोथों, बिसोरखौ जोङो देरहानो स्कप होगोन। गावसोर बोरै देरहालायो, जों माने केन्डिडेट होआ। बिजेपिया माने मोनसे सिम्पेथि ओरैनो जास्ट रायजो राजानो देखायफ्लानानै बाखिखौ जों केपसार खालामना लानानै बे हाग्रामाखौबो प्रमदखौबो माने आला गला खालामनायनि बाथ्रा जादों आरो गोदाव सोराव खालामनायनि मोनसे पलिसि बे माबानि हिमन्त बिश्व शर्मानि। बेखायनो नैबे दानि गोदान जानाखि दादों अल्टारनेटिभ पार्टि, बेखौ जोङो एसे गोथौयै सिन्था खालामबा मोजां जायोमोन जे रायजोफ्रा दिनै हयथ' अनेक दा बुंनो स्कप मोनसिगोन, जोङो एनडिएफबिखौ सिम्पेथि देखायनानैनो जों गोबां बाथ्रा बुंनांगौ जों बुङाखै। मानोना एफा गोबाव संग्राम खालामना फैबाय, खस्थ'बो मोनबाय, जेल जाबाय, सोरबा सोरबा गावथार जाबाय, सोरबा बिसि फिसा आलाय सिलाय जाबाय, जायफ्रा माने बाहेरायाव फैबाय जेलनिफ्राय, बिसोरनि केसाबो दाबो दङ, हाइनास केस, बिसोर कर्टआव थांबाय थानाङो। बिसोरनि केसखौ गहोनायखौनो माबाखौ खालामाखै आरोखि। दा गथिखे नोङो दिनै। बे समाव आरो जुदि जोंनो गोदानै पार्टि दालायबावोब्ला गुलाय गुजाय मोनसे परिबेस फैगोन। दा बेफोर आरोखि। दा रन्जन दैमारिनि खेथ्रआव दा सोरबा सोरबा गोदान गोदान खोथा बुंलाबाय थादों जे माने बे कनभिक्टेड जाखानाय मानसिखौ बोरै बख'नो होनलाबाय थादों आरोखि। इउजि ब्रह्मनि बुंनायखौ आं मैयाबो खोनादों। बिनि केसा आलादा, बिनि खोथायाव मा बुंनो, बे कनभिक्सन जाखानाय, बेबायदि बाथ्रा। दा पलिटिकेल जुदि will दङ गभर्नमेन्टआ, कनभिक्सन जाबालाय मानो हाया जानांगौ? हायोना। बेथ' ओरैनो बे बुंलायनाय गावनि दायखौ बारग'नायनि बाथ्रा बुंनाय जादों। कनभिक्सन जानाय खथ' मेरला माने रिलिज जानायबो दङ। दा बिदिब्लालाय नों मानोथो आगोलाव बै समाव नों माथो बुङा जे एकर्ड जानायनि उनाव एखेरे रन्जन दैमारियाबो उदां अख्रां फैबाय होनना रंजालायबाय फुरथि फुरथिनो। नों माखौ लानोथो रंजाखो? माखौ लानानै फुरथि खालामखो? नोंहा बे समाव साननाय गैयामोन नामा जे कनभिक्टेड जानाय मानसिया नोङो माने गवा होननानै? नोङो बे समाव माने आयेननि खोथाखौ नों मिथियामोन नामा? सानामोन नामा? मानो बिदि खोथा बुंलाबायखो? आरो नों माबायाबो बुंबाय, प्रमद बर' बुंबाय, रन्जन दैमारियाबो उदां अख्रां फैबाय होनना बुंबाय। दा अब्ला मानो बुंखो नोंसोर बे समाव? जुदि माने कनभिक्सन जानाय मानसिया, कनभिक्टेड जानाय मानसिया जुदि गवा होनना बुङोब्ला मानो बुंखो नों बे खोथाखौ? मानो बुंखो? बेथ' माने बे ओरैनो बुंलानाय आरोखि। गभर्नमेन्टआ will थायोब्ला नोङो कनभिक्टेड जाब्लाबो बेखौ बख'नो हायो, गिदिर बाथ्रा नङा। बिदि गोबां उदाहरन दं, गोबां गनाय दङ नैबे आरोखि। आं मोनसे उदाहरन मोनसे नुदों, आंहा गोसोआव दं। बे जेब्ला काठमान्डुनिफ्राय 1991, 1999, 24 December, बेयाव जेब्ला काठमान्डुनिफ्राय आइसि 814 जेब्ला माने किडनेप खालामनानै लाङो आरो हाइजाक खालामलाङो माबासिम, काठमान्डुसिम, ओइ माने कान्दाहारसिम, काठमान्डुनिफ्राय कान्दाहारसिम लाङो। बे कान्दाहारसिम लांनाय समाव माने मस्ट क्रिमिनेल, मस्ट वान्टेड, इण्डियानि मस्ट टेररिस्ट, बे साथाम मानसिखौ इण्डियान गभर्नमेन्टआ हगारनांदों। इण्डियान जेलनिफ्राय, जेल जाखानाय बिसोरो। बे मौलाना मासुद आजार, बेखौ हगारनांदों नोङो। ओमफ्राय आहमेद अमर साइद शेख, बेखौ हगारनांदों नोङो। ओमफ्राय मुस्ताक महम्मद जारगन, बेखौ हगारनांदों। दा बेखौ इण्डियाननि जायनाखि फरेन सेक्रेटारि माबा जसवन्त सिं, बेनो स्पेसियेल माने फ्लाइट लानानै थांनानै कान्दाहाराव हगारहैनांदों आरोखि। नों नायदाय, बे समावखि आयना गैयामोन नामा? एफा गिदिर टेररिस्टखौ, एफा क्रिमिनेल मानसिखौ नोङो, जेल जाखानाय मानसिखौ नोङो दिनै सानसेनो हगारनानै बख'हैनांबाय नोङो। दा बेफोर दा दिनै गावनि फिसा, असे फिसा गावनिनो, बेथ' टेररिस्टबो नङा, मोनसे गावनि जायगायावनो थानाय मोनसे रायजो बिदों, गावनि अधिकार मोनसे बिदों। एनडिपिआ बिदों, रन्जन दैमारि बिदों, बिसिनि ग्रुपआ बिदों। दा दिनै बिसोरनि बेलायावबा दिनै रावबो माने आय होनाय गैया। नों एकर्ड खालामबाय, बिसोरजोंनो एकर्ड खालामनानै दिनै बिसोरखौ जेलाव जोबनानै दोनबाय। दा बिसोरखौ गनाय बाथ्रायानो फैयाखै। हाइनास नाइन हाइनास खोथा बुंनानै हाइनास केसखौ बख'नाय जाया, गवा ओरै बिसिनि केसाव उइद्र जाया। अब्ला बेथ' बिराद गिदिर माने डिसक्रिमिनेसन जाबाय बे जोंनि सायाव। जोंखौ अन्याय भाबै जोंखौ जेल जानाय, जोंखौ अन्याय भाबै जेलाव जोबनानै दोननाय, जोंखौ लेंगुइसिं खालामनाय, सेस खालामनाय बिसि जाबाय। अथ'स जों सेम एकर्डआ माबाबो जादों, 1993 जादों। 1993 एकर्ड जाब्ला हाइनास केसखौबो उइद्र खालामनाय जागोन होननानै लिरदों। 93नि माबायाव नों नाय, एकर्डआव नाय, बेयाव मोनगोन आरोखि। 93नि बिएसि एकर्डआव हाइनास केसखौबो उइद्र खालामनाय जागोन होननानै बेयाव रोखा रोखा लिरदों आरोखि। बेयाव बे 18.2आव दङ। बे 18.2नि बिएसि एकर्डआव दङ, हाइनास केस बेखौ उइद्र खालामनाय जागोन ओरै होनना बुंदों। ओमफ्राय 2023नि, सरि, 2003नि जायनाखि बिटिसि एकर्ड, 2003नि बिटिसि एकर्डआवबो बेयावथ' एखेरे रोखा बुंना होदों, जाय एकर्ड सिगनेटरिस, थारमाने जायफ्रा अस्त्र दैग्रा एकर्ड सिगनेटरि, जेनेबा हाग्रामा महिलारिमोन, खाम्फा बरगयारिमोन, चन्दन ब्रह्ममोन, बिसोरखौनो लानानै इन्टारिम गभर्नमेन्ट दानो थिनबावदों मालाय। बे समाव बिसोरनि केसखौ गासिबो माने उइद्र खालामना होजोबदों गासिबो, सासेबो दोनाखैना। दा अब्ला दिनै बिसोरखौ गासिबो रेहाय होबाय, बिसोरनो फ्रि हेन्ड होबाय, गभर्नमेन्ट दानोबो थिनबाय। खिन्थु एनडिपिनि बेलायाव, रन्जन दैमारिनि बेलायाव मानो बिदि स्टेप मादार माने बेबहार मानो फैखो? बेथ' जानो नाङामोन। बेखौथ' माने बिसोरनि केसखौ उइद्र खालामनांगौमोन, मानो जायाखै? थारमाने जोंनाव लेक अफ माने पलिटिकेल वाइजडम, will आरोखि, लेक अफ पलिटिकेल will. बे माने माबा पलिटिकेल will गैयिनि थाखाय दिनै बिसोर हगाराखै, हगारनो गोसो गैया। दा बे आरोखि। दा बेसो नङाबा खथ' गिदिर केस दंमोन ना जोंनावबो। 93नि बिएसि एकर्ड जानाय सिगां साथाम एमएलएआ हाइनास केसाव जेल जादों। प्रबनारायण ब्रह्म जेल जादों, थजेन एमएलए, नार्जारि एमएलए, बेबो जेल जादों, परमेश्वर ब्रह्म जेल जादों, हाग्रामा महिलारियाबो हाइनास केसाव जेल जादों बेबो। पल्टन बाजारनि बम ब्लास्टआव जेल जादों। ओमफ्राय जों डक्टर भरत माने बसुमतारी, बेबो जेल जादों। बिसिराम नार्जारि, बेबो जेल जादों। आरो गोबां मानसि जेल जादों। दा बे गासैबो दिनै बिटिसि सुक्ति जानाय लोगो लोगो हाइनास केसब्लाबो उइद्र खालामनांगौ। गासैबो केस माने बे बिटिसि एकर्ड जानायनि उनावनो बे केसफोरा गासैबो उइद्र खालामनानै बिसोरखौ माने लाबोजोबदों बाहेरायाव। दा अब्ला दिनै माने एनडिएफबिनि खेथ्रआव मानो बिदि जाखो? दा बेफोर दा बेनिखायनो दिनै जोंनि जायनाखि दा माबा दाबाय, अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्ड, बे दानाय जायनाखि दैदेनगिरिफोर, बिथांमोना गावसोर गाव साननानै लानो नायनांगौ आरोखि, नोंसोर मा एकर्ड खालामदों? नोंसोरनि एकर्डआ मोजांमोन ना गाज्रिमोन? नोंसोर भुल खालामबाय नामा? नोंसोर जुदि स्ट्रं जायोमोनब्ला, रन्जन दैमारिया गावबो बुजिखाबायमोनब्ला जे आं बे केसजों, बे केसाव आं माने गला, आं माने एकर्ड खालामबाबो गला होनब्ला गावनि हेर'इक स्पिरिटखौ देखायनांगौमोन बियो। आं बेखौ लुबैदों आरोखि। आं जेलावनो थैसै नांगौबा, आं थेवबो बेबायदि खुरिया एकर्डखौ आं साइन खालामा, बेखौ बुंनांगौमोन। दा अबयसे बेखौ बानस'ना लादों उर्खाव ब्रह्मआ, बे नुवाखै होनना बुंदों। खिन्थु नुवाखैनाबो बेबो एकर्ड खालामनाङा। एफा गिदिर सासे नेताया नुवा खोना साइन खालामनाय, एफा गिदिर संग्रामि, एथ' गिदिर अस्त्रधारि, गिलु बालु इन्डियायाव देरसिन माने माबा गोनां होनब्ला, गुरुत्थ' गोनां अस्त्रधारि होनब्ला एनडिएफबि। बिराद मानियो, बिराद गियो बयबो, बिराद जोनो जोनाव हाथियार गोनां। दा बिदि बे एकर्डखौ रन्जन दैमारि नायनांगौमोन आरोखि। आरो मिथिदोंब्ला बियो, आङो जाबद जिबन जेल जानो आंखौ दोनखाबाय, जेब्ला आं जेलाव थासिगोन, आं नांलिया आरो आं बर' जाथियाव बे रोखोम माने बिदि गाज्रि आं बे बिटिआर सुक्तिखौ खालामनाङा होनना बे मोनसे डिसिसन लानांगौ। गावनि हेर'इक स्पिरिटखौ बे खोन्थानांगौ आरोखि। आं बेखौ खोब गोसो गोरबोजों आं लुबैदों आरोखि। जाथिनि सेन्टिमेन्ट जाबो दं आरो बेथ' बे जेनेबा बिदिनो देखायाखिसै, बेबो होबाय, मालाया होनायखाय गावबो होबाय। जेनेबा गबिन्दआ फोथायना थाखो, गबिन्दआथ' दंथारमोन आरो बिनि लोगोफोरा दंथारमोन। गबिन्दआथ' सासे एक्चुवेलि बिराद गिदिर जाथि माने सेबा खालामग्रा अस्त्रधारि संग्रामि, अस्त्रजों माने जिउ दाननानै जुदि अस्त्रजों सेबा खालामना दोंब्ला, दिनै बे संग्रामि नेता गबिन्द बसुमतारी बिथाङा बे एकर्डखौ माबोरै खालामखो? बेलाय बेहाखि गियान गैयामोन? बेथ' गियान थानांगौमोन बियो। दा दिनै रन्जन दैमारिखौ जेलाव जाबसिननांगौ नै, बे एकर्डआथ' बेयावनो लिरनानै दोननाय जाबाय। बेसेबां एनडिएफबिनि मानसि दं, बेखौ जेलाव जाबसिननानै दोननांगौ, क्रिमिनेल केस गोनांफोर, हाइनास केसफोरखौ, बेथ' एकर्डआव दोननाय जाबाय। दा दायनिगिरिया नोंसोर नङा नङा जागोनलाय बाथ्रा बे। दा गबिन्द बसुमतारी दिनै मा बुंनो? रन्जन दैमारिखौ गना गना थैनोबो बुङा बे। दा ओंखायनो खायदा खालाम खालाम बे बाथ्रा बुंबाय थायो बे। दा न'नि मानसिया बेनि माने केसखौ माबानांगोन, बख'नायनि दायथ'खौ लानांगोन, मानांगोन बायदिसिना लाबाय। आरे बाबा, नों अर्गानाइजेसन नों सासे थानो, नोंनि माने बसआ जेल जाबाय, बेनि थाखाय नों दिनै मा दुखु खालामाखै नोंलाय? आंनि बसआनो जेल जाबायब्ला आं जेबो नाङा, बे जेल जानायनि माबायाव आं खुनु जेबो माबा लाया, बे गवागौमानि बेसो जानांगौमोन दा। खिन्थु दायथ' गैयै, दायथ' गियानहिन मानसि बियो गबिन्द। होबाय मा गावबा गाव बख'नांगौ। ओमफ्राय नोंनि एकर्डआवनो लिरनानै गारबोखादों। दा बे एकर्डआव नोङो हाइनास केसआ बख'वा गवा, बेखौ लिरनानै दोननायखायनो दिनै गबिन्द मोना जेबो बुंनो हाया, बख'नांगौ होनना बुंनो हाया, रावबो बुंनो हाया। आरो बे माने प्रमद बर'बो बुंनो हाया, नोंसोरनो लिरना गालांखानाय, बोरै बुंनो बेलाय? गभर्नमेन्टखौ खुनु प्रेसार होनो हाया बिसोरो। दा बेफोर खारनाव दिनै गोबां माने एनडिएफबिनि जायनाखि केस जेराव थानाय बिसोरो गैयि बाथ्रा बेनो। आरो दा नैबे जायनाखि दाबाय अल्टारनेटिभ पार्टि बड'लेण्ड, बेफोरो एसे मोजाङै सानफिननाया मोजां। नङाब्ला एनडिएफबिनि जायनाखि संग्रामनि जायनाखि माने सिम्पेथि दंमोन, बिसोरनि मोनसे अननाय, मोजां मोननाय, सेक्रिफाइस, बिसोरनि प्रति रेसपेक्ट, बे जिनिसा गोमालांगोन आरोखि। क्रिटिसाइस खालामजागोन, बयबो सोंगोन ना, बयबो सोंगोन जे एनडिएफबिया दिनै मानो सब समाय माने माबा खालामनो लुबैयो, गुलाय गुजाय मानो खालामनो लुबैयो, बे बाथ्राखौ सोंगोन। माने एफा संग्राम खालामनायाव जेबो लाबाखिसै, जेबो मोनफैयाखिसै। बिटिआर सुक्तियाबो मोजां जायोब्ला मोजां जाबायमोन आरोखि, बेबो जायाखिसै, गैया। एफा गोबाव संग्राम थैलायबाय, गावजों गाव बिराद माने गुलाय गुजाय जालांजोब्बाय, गोबां मानसि माने थैबाय, भिक्टिम जाबाय। दा बेल'सो जाबाय जोंनाव, मा मोनखो जोंलाय? दा बेफोर जिनिसा दिनै फैगोन आरोखि, बे कुइसनफ्रा फैगोन। ओंखायनो बेफोरखौ नायनानै संग्रामि नेताफ्रा संग्रामि स्पिरिटखौ लाखिनानै, संग्रामि माने जायनाखि सिम्पेथि, रेसपेक्ट, बेखौ लाखिनानै खामानि मावनाया मोजां, आं बेखौ लुबैयो। आरो बेफोरखौ सिन्था खालामफिननानै जों दासिमबो जों माने जिथु बावाखै गोदान पार्टि दानाया, बेखौ जों रिभिउ खालामलायफिननानै जोङो गोदानै मोनसे सिन्था खालामलायफिननाय रायलायनानै बोरैबा मावनो हायो, बेखौ माबानायासो हाबाफारि लानायसो मोजां जागोन बायदि आं सानो। गोजोन्थों।